खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि एमबि बड' निउसाव बराय हरग्रोबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे गोजोन 78थि उदांस्रि साननि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ रायजोनि सरखारि मावफारियाफोरनि दान बान्थाखौ लानानै सरखारि मावफारियानि बिसि आरो बिमा बिफाफोरा माबायदि सुबिदाफोरखौ मोनगोन बेखौ फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। जुदि सोरबा सरखारि मावफारियाफोरा साख्रि मावबाय थानाय समाव हरखाबै रुंसारि जायोब्ला बै मावफारियाफोरनि नखरा रुंसारि जानाय मावफारियाफोरनि आजिरा मोननाय समसिम साख्रि मावबाय थानाय दान बान्थाखौ मोनो बेबायदिनो दान बान्थाखौ मोनगोन आरो जिउ खहा जानाय सरखारि मावफारियानि आजिरा मोननाय पेन्सनखौ बिमा बिफा आरो बिसिनो बोखावना होगोन। पेन्सनखौ बिसिनो 80% आरो बिमा बिफानो 20% होनाय जागोन होनना गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्व शर्माया फोरमायना होदों। जुदि बिमा बिफाया सरखारि साख्रि मावखायोब्ला सरकारनि 20% पेन्सन होनो थांखि लानायखौ मोननाय नङा होनना गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिबावदों। मख'नो गोनांदि बिमा बिफाया सरखारि साख्रि मावनाय फिसाज्लानि रुंसारि जानायनि उनाव दुखु सुजुग भुगिनाङा बेखायनो आसाम सोरखारा बिमा बिफानो फिसाज्लानि 20% पेन्सनखौ होनो फोसावनानै होबाय। भारत हादरनि 78थि उदांस्रि सान फालिनो साखाफारा जानाय समावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। भारत उदांस्रि सान फालिनायनि सिगां जम्मु आरो काश्मीराव उदखारिफोरनि गुलि गावलायनाय जाथाय जानानै थाङो। जम्मु आरो काश्मीरा थांनाय सानाव रैखाथि हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायनाय जाथायाव केप्तेन दीपक सिंहआ मुंख्लं जायो। नाथाय बे खेबाव दीपक सिंहनि मुंख्लं जानाया ओरैनो थांगाराखै। बे खेबाव रैखाथि हानजायाबो 4 उदखारिफोरखौ गुलि गावनानै जिउ फोजोबनो हायो। हादोरनाङैनो 78थि उदांस्रि सान फालिनो साखाफारा जाबाय थानाय समावनो बे जाथाया जानानै थाङो। क'क्राझार बिजिरसालिया जिनाहारि खालामनायनि दायाव 15 बोसोर जोबथेसालियाव थांनायनि साजा होदों हकखौ। 17 जानुवारि 2022 मायथाइयाव जानाय बे जाथाया सुबुं समाजखौ सोमोनांहोदोंमोन। सरकारि उकिल मनजित घोषनि बायदिब्ला हकआ थगायनानै उन्दै हिनजावसाखौ टिउसन लानायनि मुङाव गावनि न'निफ्राय लब दिन्थिदोंमोन। बिनि सोलायै हकआ हिनजावसाखौ दिल्लीयाव लांदोंमोन जेराव हिनजावसाखौ सानब्रैनि थाखाय जोबनानै दोनदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। जोबथायाव पुलिसआ हिनजावसाखौ रैखा खालामो आरो हकनि बेरेखायै चार्जसिट थिसनो। बिजिरसालिया हकखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पस्क' आयेननि धारा 6 नि सिङाव दायनिगिरि खालामो आरो 15 बोसोर जोबथेसालियाव थांनांनायनि साजा होयो। बेनि अनगायैबो भारतारि साजा आयेननि धारा 369 नि सिङाव हकखौ 5,000 रां जुरिमाना फोनांनायबो जादोंमोन। हर घर तिरंगा हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै गसाइगाव बिएड फरायसालिमाया हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुंदों। 78थि हादोरनि उदांस्रि सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै भारत सरकारा हर घर तिरंगा हाबाफारिखौ खुंफुंनो बिथोन होनाय बायदियै गुबुन गुबुन फसंथानफोरजों लोगोसे मैया गसाइगाव बिएड फरायसालिमायाबो हर घर तिरंगा हाबाफारिखौ बिथा खालामनानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय आखायाव हादोरारि फिरफिलाखौ लानानै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जायो। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए झिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। बेनि उनाव बे हानजा सुरनाय हाबाफारिया जागायो। मैयानि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसे बिबुंगोराफोरा आरो फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथांखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। ढेकियाजुलियाव उपु आली उर्फे जाकिर आलीनि गुन्डागिरि सिनायमोनै आफादफोरनि मुङाव रां दाबिनानै फालांगियारिफोरखौ अनागारि खालामनो नाजादों। ढेकियाजुलियाव उदांस्रि साननि साननै सिगां उपु आली उर्फे जाकिर आली मुंनि सासे सेंग्राया मुंख्लं नोगोर ढेकियाजुलियाव सिनायमोनै आफादनि मुङाव सासे फालांगिरिखौ अनागारि खालामदोंमोन। भुगिनांनाय गलादारआ गोख्रों बिजाथाइ फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार सोहोरनि साहा फारसे थानाय बिसमुरि सिगनासार दुलाराय बाथौ गौथुमा मैया 85 लाख रांनि आरज थानसालिनि लाइखुन्थिया गायसनदों। बे हाबाफारियाव देबोरगाव ब्लक टिसिएलसिसिनि मासिगिरि बुददेब मोसाहारिया बाहागो लादों आरो ओनसोलनि गोबां धोरोम सिबियारिफोरजों लोगोसे मेलेमजिबि सानसुमैफोराबो बाहागो लायो। बेबायदि आरज थानसालि मोननै धोरोम सिबियारिफोरा गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ साबायखर बावनायजों लोगोसे गाहाम हामलायथि जासिदों।
बिटिआर सोरखारनि मददजों ग्रीन बड'लेण्ड मिशनखौ बिथा खालामनानै गासै 75 क्लाबफोरनो बिफां फुलि राननानै होना आबहावाखौ गुबुंले जानायनि गेजेरजों गोग्गो खालामनो थाखाय बिफां गायनो हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव एभिलेज क्लाबाबो मैया पाटगाव ओइचएस स्कुलनि गेलेग्रा गेवलां फोथारनि सोरगिदिं गोबां बिफां गायनाय जायो। बे हाबाफारिखौ पाटगाव एभिलेज क्लाबनि आफादगिरि सोमदोन औवारी बिथांनि दैदेननायनि गेजेरजों बिफां गायनायाव आलासि महरै 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसे डिस्ट्रिक्ट ग्रीन बड'लेण्ड मिशननि मनरन्जन दास बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गाहाय मन्थ्रि सुइर घर बिथांखिखौ सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव जायगानि एमएलए एबा केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालआ बेखेवनानै होयो। गाहाय मन्थ्रि सुइर घर बिथांखिखौ मैया फुंनि 11 रिंगायाव ढेकियाजुलि जौगाखां ब्लकनि सावराय जथुमा नब्लाङाव जायगानि एमएलए आरो मन्थ्रि अशोक सिंघालआ जागायजेनो। खौरांगिरिनि सिगाङाव मन्थ्रि अशोक सिंघालआ प्रधान मन्थ्रि सुइर घर योजना बिथांखिखौ बेखेवनानै बिथाङा फोरमायदों दि बे बिथांखिखौ सरासनस्रा सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय महर होनाय जादों होनना सरासनस्रा सुबुंफोरा बे बिथांखिनि मुलाम्फाखौ लानो थाखाय बेंकफोरनिफ्राय दाहार लानो हागोन। बे बिथांखिनि थाखाय सुबुंफोरा सोरखारनिफ्राय 3 किल'वाटसिम साबसिडि मोनगोन, नाथाय मोनसे फालांगियारि लाइनखौ फोनांजाबनाया अनसुंथाइ मोना होनना मन्थ्रिया फोरमायथियो। YBY खौ प्रम'ट खालामनाय मोनसे भिडिअ' ससियेल मिडियायाव फोसावनायखौ लाना आरगुथालआ बुंफोरथि होदों। दासान्दि सोलिबाय थानाय स्केम ट्रेडिं एप YBY आव गोबां सुबुंफोरानो रोजा रोजा रां लुथिजानायखौ लानानै गोबां चर्चा सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे YBY कम्पानिया गुबुन गुबुन जायगाफोराव अफलाइन मिटिं लानानै सावरायज्लायनायनि खौरांबो मोनबाय थादों। बेनिनो गुवाहाटीनि मोनसे मिटिंआव इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादनि लेङाइ आफादगिरि आरगुथाल बिथांखौ बिबुंथि लाखिनाय नुनो मोन्दों। बेखौ लानानै YBY एपखौ एक्स-एनडिएफबिफोरा लाबोदों होननानै बांसावनाय रावफोरनि सायाव आरगुथाल बिथाङा खेंफोरथि होदों। लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादा बेजों जेबो लोब्बा गैया होनना बुंथिदों बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।